आंनि उनाव फैनो गोनाङा आंनिख्रुइ देरसिन होननानै बुंदोंमोन आंबो बेखौनो नोंथांमोननो एनाउन्स होनानै दोननो हास्थायबाय आंनि उनाव गसंनो गोनाङा आंनिख्रुइ मिनिथावनासिन जागोन बेवहाय बयबो जेन थायो लोगोसेयै जोबनायसिम गिबिसिनथारावनो इसोरखौ हामबायनोसै बे मोजां बेलासि समनि थाखाय जेराव जोङो लोगोसेयै गुबुन गुबुन गिर्जानिफ्राय फैनानै जोंनि नखरफोरनिफ्राय फैनानै बेवहाय लोगोसेयै गारलाबारि साउथ गारलाबारि बाप्टिस्ट गिर्जानि जि जारिमिनारि मोनसे सम फारिलाइ बे फारिलाइयाव जों बयबो बाहागो लाफानानै बिथांमोनजों लोगोसे इसोरखौ बाख्नायनो खुलुमनो सिबिनो बे खाबुखौ इसोरा जोंनो होदों बेनिखायनो बे इसोरनोनो मान सन्मान अननाय खुलुमनाय सिबिनाय होग्रोनाय थाबाय मोजां मोनदों जों शुक्रबारनिफ्राय बेयाव लोगोसेयै दङ आरो दिनै बांसिन जोंजों लोगोसे गोबांथारै इसोरनि खामानि मावग्रा लेंफोर लोगोसे इसोरनि बिसा नोंथांमोनखौ लोगोसेयै लोगो मोननानै नोंथांमोनजों लोगोसेयै इसोरनि बोर नाजावनो बे खाबुखौ मोननानै थारैनो गेदेर रंजानाय मोनदों जोङो दायो थोंजोङै इसोरनि बाथ्रा फारसे थांनि आं गिबियावनो 2 तिमथि बेनिफ्राय फरायनो 2 तिमथि 2:2 2 तिमथि द्वितीय तिमथि 2 पद 2 तिमथि 2 बाला 2 सिरि गोबां साखिफोरनि सिगाङाव आंनि फोरोंनायखौ नोङो खोनाबाय बे फोरोंनायफोरखौ नोङो लादो आरो बेफोरखौ गुबुनफोरखौ फोरोंनो हानाय बादि फोथायजाग्रा मानसिफोरनो फोरोंदो जों आरोबाव मोनसे फरायबावनि माथाय 20 बाला जोङो 19 आरो 20 सिरिखौ फरायनि मथि 28 19 आरो 20 पदखौ जों फरायनि बेनिखायनो नोंसोरो जेरावबो थां आरो फोलेरमानिनि मानसिफोरखौ आंनि सेलाफोर खालाम बिफा बिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा हो आरो आङो नोंसोरनो होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ फालिनो बिसोरनो फोरों नंगौयै संसार जोबनायसिम अरायबो आङो नोंसोरजों लोगोआव दं गिर्जानो होनाय जिसुआ गावनि सेलाफोरनो होनाय गेदेरसिन जि मावनो बिथोन होलांनाय बे बिथोनफोरनि गेजेराव देरसिन बेयो मोनसे हुकुम हिसाबै ग्रेट कमिसन होननानै जों बुङो इंराजियावब्ला बिथोन गिर्जानो होलांनाय गावनि सेलाफोरनो होलांनाय बे बिथोना जाबाय सेलाफ्रा सेला बानायनाय मेकिं डिसाइपल्स एबा डिसाइपलशिप बे जाबाय जोंनो नोंथांनो आंनो बा बियो गावनि गिर्जानो गाव जि गिर्जाखौ स्थापन खालामनानै गालांबाय जागायनानै गालांबाय बे गिर्जानो होलांनाय मावनो गोनांथार दोनथ'जायै नेग्लेक्ट खालामजायै नेवसिजायै मोनसे मावनो गोनांथार खामानिया जाहैबाय सेलाफ्रा सेला बानायनाय डिसाइपलशिप बे जाबाय जोंनो होलांनाय मावनो गोनांथार मोनसे खामानि मोनसे बिबान जिसुआ गावनि सेलाफोरखौ गाव सोरगोआव लांखोजानायनि सिगां बे गोनांथार बाथ्राखौ रिमाइन्ड खालामनो गोसोखांहोनो बिथाङा बावलाङाखैमोन गाव सोरगोआव थांनायनि एसे आगोलाव बिथाङा बे बाथ्राखौ बिथांमोननो बे गोनांथार बाथ्राखौ बिथांमोननो गोसोखांहोनानै गालांदों सेला जाबायब्ला सेला बानायनांगोन आरो जों जेब्ला द्वितीय तिमथि 2 पदाव नायो बेयावबो पौला गाव थैगोनखौ रोखा जानाय लोगो लोगो गावआ थैसिगोन बेखौ मोनथिनाय लोगो लोगो बे गोनांथार बाथ्राखौ तिमथिनो बुंदों बियो बुंदों गोबां साखिफोरनि सिगाङाव आंनि फोरोंनायफोरखौ नोङो खोनाबाय बे फोरोंनायफोरखौ नोङो लादो आरो बेफोरखौ गुबुनफोरखौ फोरोंनो हानाय बादि फोथायजाग्रा मानसिफोरनो फोरोंदो तिमथिखौ पौला बुंदोंमोन गावथ' थैसिगोन गावथ' आरो थाबावनाय नंला गावनि जिउआ जोबनाय फारसे फैबाय बिनिखाय बिथाङा तिमथिखौ बुंदोंमोन जाय तिमथिखौ बिथाङा सासे सेला हिसाबै खांबोदों फेदेरबोदों बानायबोदों दिनै बिथाङा गाव थैनायनि सिगां इसोरनि जे गेदेर खामानि गिर्जाहा मावनो गोनां जिसुनि सेलाफोरा मावनो गोनां बे गेदेर खामानिखौ बिथाङा तिमथिनो बुंनानै गालांदों गाव थैसिगोन नाथाय थैनायनि सिगां तिमथिनो बे गेदेर मोनसे गोनांथार खामानि जि खामानिखौ जोङो दोनथ'जाया जि खामानिखौ जोङो नेवसिजाया
बे खामानिखौ मावनो थाखाय पौला तिमथिखौ बुंदोंमोन बिथाङा बुंदोंमोन आंजों लोगोसे नोङो थाफाबाय जोङो जेब्ला पासनि कर्म सल' आयदायाव नायो बेयावहाय जोङो नुनो मोनो खोनर जानाय 16 बालाबाव जेब्ला जोङो नायो बेयावहाय जों मोननो हायो माब्रै पौला तिमथिखौ लोगो मोनदोंमोन आरो गावजों लोगोसे खामानियाव लांफादोंमोन लांफानानै फोरोंदोंमोन आरो बे बाथ्राखौनो दिनै गोसोखांदों आंजों थाफानानै आंनि फोरोंनायफोरखौ खोनाबाय नोङो आंनिफ्राय सोलोंबाय नोङो बेनिखाय जिखौ नोङो खोनाबाय जिखौ नोंनो फोरोंनाय जाबाय बेखौ नोङो लादो प्रथम तिमथिनो बुंनाय बाथ्राया जाहैबाय जिफोरखौ फोरोंनाय जाबाय बेखौ मानिदो जिफोरखौ नोङो खोनाबाय जिफोरखौ नोङो सोलोंबाय बेखौ नोङो गाव जिउआव बाहायदो नाम्बार 1 खोथाया बे जाहैबाय जिखौ आं नोंनो फोरोंनाय जाबाय लाफा लाफायै जिखौ नोङो जेब्ला आं गुबुनफोरखौ फोरोंदोंमोन बेफोरखौ खोनाबाय मिथिबाय सोलोंबाय दिनै नोङो बेखौ मा खालामदो नों गावनि जिउआव बाहायदो लादो होननानै बुंदों लादो बेफोरखौ गाव सिगां बाहायदो गाव सिगां गावनि जिउआव बेफोरखौ बाहायनानै थांनानै थादो बे बाथ्राखौ बुंदोंमोन डिसाइपलशिप जेब्ला गुबुनखौ सेला बानायनायनि खोथा फैयो बेनि सिगांनो गाव सेला जाग्रोनायनि बाथ्रा फैग्रोयो जोंहा गुबुनखौ सेला बानायनायनि सिगां गुबुनखौ जोङो ख्रिस्टनियाव फेदेरनायनि सिगां गुबुनखौ जोङो ख्रिस्टनियाव फोरोंनायनि सिगां जोंहा गाव बे बाथ्राफोरखौ सोलोंग्रोनानै गाव जिउआव बाहायनायनि बाथ्रा फैग्रोयो आरो जिसुआबो गावनि बे 12 सेलाफोरखौ लाफानानै बोसोरथामसिम 3.5 बोसोरसिम लाफानानै बिसोरनो इसोरनि बाथ्राखौ फोरोंदोंमोन आरो जेब्ला बिसोरो रोंबाय बिसोरो खोनाबाय बिसोरो मिथिबाय बे समावसो गुबुनखौ सेला बानायनायनि बाथ्रा गुबुनखौ जिसुनि बाथ्रा जिसुआ होनाय हुकुमखौ फोरोंनायनि बाथ्रा अब्लानासो जिसुआ बिसोरनो बुंदोंमोन गाव सेला जाग्रोनायनि सिगां आरो सेला होननानै बुङोब्ला सोरखौ बुङो जायहा सासे गुरुनि सिङाव थानानै सोलोङो सासे गुरुनि सिङाव थानानै बिनि फोरोंनाय बिनि बुंनाय बिनि लाइफ स्टाइलखौ सोलोंनानै लायो बेखौनो सेला होननानै बुङो सेला आरो इसोरनि जि सोमोन्दो बे सोमोन्दोआ जाबाय फोरोंनाय सोलोंनायनि मोनसे सोमोन्दो जोङो जिसुनि सेलाब्ला जोंनि सोमोन्दोआ मा जिसुनिफ्राय सोलोंनानै जोंनि जिउआव बाहायनायनि जिसुआ जोंखौ फोरोंगोन जिसुआ जोंनो दिन्थिगोन आरो बिनि दिन्थिनाय बिनि फोरोंनाय बायदि जोङो मावग्राफोर जागोन बे जाबाय सेला हिस्स' बे जाबाय गुरु आरो हिस्स' गुरु फोरोंगुरु आरो सोलोंसानि गेजेराव थानाय मोनसे सोमोन्दोआ एंगारहायै सोमोन्दो गुरुआ फोरोंगोन सोलोंसाया सेलामानथ' सोलोंसाया सोलोंगोन दिनै जोङो जोंनि जिबनावहाय जोंनि बे ख्रिस्टियान जिबनावहाय जोङो जिसुनि सेला जानो थाखाय थि खालामबायब्ला जों बेखौनो थि खालामनाय जाबाय आङो बिनिफ्राय सोलोंगोन बिनि फोरोंनायफोरखौ मानिगोन बिनि फोरोंनाय बायदि आङो जिउ खुंगोन बे जोंहा सोमोन्दो गोबां समाव जों मा खालामो गोबां समाव जों बुङो I have decided to follow Jesus होननानै जों बुङो आङो जिसुखौ उनसंनो थाखाय थामथिम थि खालामबाय होननानै बुङो आरो डिसिसन खालामनाया आलादा बाथ्रा आरो जिसुखौ फल' खालामनाया आलादा बाथ्रा बे मोनसे नङा नों डिसाइड खालामबाय जानो हागौ नाथाय सोंलुआ जोंहा बे थाबावो नोङो फल' खालामदों ने नोंगौ आं जिसुखौ उनसंनो थि खालामबाय नाथाय सोंलुआ नैबेसो गोनांसिन इम्परटेन्टसिन सोंलुआ बेसो नों दिनै बिथांखौ फल' खालामदों ना खालामाखै कारन गुरु आरो सोलोंसानि गेजेराव थानाय सोमोन्दोआ बेसो बिनिफ्राय खोनासंनानै बिनिफ्राय सोलोंनानै बेफोरखौ जिउआव बाहायनाय बेसो गुरु फोरोंगुरु आरो सोलोंसानि गेजेराव थानाय सोमोन्दोआ दिनै गोबां ख्रिस्टियानफोर दङ गोबां जिसुखौ फोथायग्राफोर दङ जायफोरा गावसोरखौ बुंनानै लायो गावसोर जिसुनि सेला जाबाय होननानै नाथाय ना बिनिफ्राय सोलोंनो गोनां दङ ना बिनिफ्राय जोंहा माबा मोनसे मानिनो गोनां दङ जोंहा जेबो फोरोंनाय सोलोंनाय बेनि जेबो सोमोन्दो गैयै जानानै दङ आरो दिनै बुहुमनि ख्रिस्टियानफोरा बिब्दिनो गोबाङा गावसोरखौ मुङाव ख्रिस्टियान होननानै बुंनानै लायो ख्रिस्ट'नि सेलाफोर होननानै बुंनानै लायो नाथाय ख्रिस्ट'आ फोरोंनाय मोनसेबो हुकुमखौ बिथांमोना मोनथिया ख्रिस्ट'आ फोरोंनाय हुकुमफोरखौ बिथांमोना मोनसेबो मानिया बाइबेलाव जिसुआ बुंदोंमोन जे बुहुमाव थांनानै गाहाम रादाबखौ फोसावहै जेब्ला बिथाङा आंनि सेला जायो बाप्तिस्मा होनायनि उनाव जोबा
आरो बिनि उनाव गोनांथार मोनसे मावनो गोनाङा फैयो जिसुआ जोंनो जि हुकुमफोरखौ होबाय बे हुकुमफोरखौ फोरोंनायनि मोनसे जोथोनजों फोरोंनायनि मोनसे जोंनो दायित्व होदों जोङो गोबां समाव नैबेसिम सहैयो जिसुनि बाथ्रा खोन्थाबाय जिसुनि बाथ्रा खोन्थानानै जेब्ला बिथाङा जिसुखौ नाजावनो थामथिम जाबाय जों बाप्तिस्मा होबाय बाप्तिस्मा होनायावनो जोंहा गोबां समाव जोबो इसोरनि बाथ्राजों फेदेरनाय इसोरनि बाथ्राजों फोरोंनानै बिथांखौ फोथायनायाव फोगोमनाय बे खामानिया जोंहा गोबां समाव जाया जिसुनि हुकुमा नैबेयावसो कमप्लिट जेब्ला बिथाङा जिसुखौ नाजावगोन जिसुनि सेला जागोन जिसुआथ' दिनै गैला नालाय बे नों आंनो होनाय बिबान जिसुआ जोंनो जि हुकुमखौ होबाय बे हुकुमखौ बिथांनो फोरोंनानै बिथांखौ मानिनो फोरोंनाय मानिनो थाखाय बिथांखौ जिसुनि होनाय हुकुमखौ मानिनो फोरोंनाय बे मोनसे गेदेर दायित्व जिसुआ गावनि सेलाफोरनो होदोंमोन दिनै नोंथांनो होदों बे बिबानखौ आंनो होदों बे बिबानखौ जायफ्रा दिनै फोथायनायाव गोदान बिथांमोनखौ जोथोन लानाय जायफ्रा दिनै फोथायनायाव गोरलै बिथांमोनखौ इसोरनि बाथ्राखौ मानिनो फोरोंनाय दिनै इसोरनि बाथ्राखौ जेब्ला फोरोंनाय जायो बिनि मोनसेल' थांखिया जाहैबाय बे बिथाङा जे बे इसोरनि बाथ्राखौ मानिनानै थांनानै थायो जोंहा सानडे स्कुल्सफोर दङ जोंहा बेबायदि प्रग्रामसफोर दङ जोंहा सेमिनार्सफोर जायो जोंहा बाइबल केम्पसफोर जायो बे गासैनिबो जि थांखि बे थांखिया मा बेयाव इसोरनि बाथ्रा फोरोंनाय जायो इसोरनि बाथ्रा फोरोंनायनि थांखियालाय माथो फालाय इसोरनि बाथ्रा दिनै जे जोङो जोंनि गथ'फोरखौ फोरोंदों इसोरनि बाथ्राजों जे दिनै जोंनि गिर्जाफोराव फोरोंदों इसोरनि बाथ्राजों जे दिनै बेफोरबायदि सेमिनार्सफोराव फोरोंदों थांखिया मा गोबां समाव दिनैनि जोंनि ख्रिस्टियानफोरा बेखौ माखासे जास्ट इनफरमेसन हिसाबै लादों आरो इसोरनि बाथ्राखौ बाइबेलनि खोथा बाथ्राखौ बिथांमोननो फोरोंनाय जादों आरो बिथांमोना बेखौ खर'आव बुथुमनानै दोननांगौ मोनथिनांगौ बेबायदि टाइपआव दिनै जोङो फोरोंनाय जादों नाथाय इसोरनि बाथ्राखौ फोरोंनायनि थांखि जिसुआ मा बुंदोंमोन आं जिफोरखौ नोंसोरो फोरोंबाय बेखौ फोरों मानो थाखाय जेन बिसोरो बे इसोरनि बाथ्रा बायदि बिसोरो जिउ खुङो थांखिया बेसो इसोरनि बाथ्राखौ फोरोंनायनि जि थांखि इसोरनि बाथ्राखौ मानसिफोरनो फोरोंनायनि जि आन्दोआव थाखोमानाय जि गोनां मोनसे कारन बे कारना मा जों सेंग्रा सिख्लाफोरनो फोरोंनोब्ला बे सेंग्रा सिख्लाफोरा जेन इसोरनि बाथ्रा बायदि थांनानै थायो जों गथ'फोरनो फोरोंनोब्ला दिनै जोंनि बे गथ'फोरा जेन इसोरनि बाथ्राखौ मानिनानै थांनानै थायो जेब्ला जोङो फोरोंनाय जादों नाथाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा इसोरनि बाथ्रा बायदि थांनानै थायाखै जेब्ला जोङो फोरोंनाय जादों नाथाय जोंनि फोथायारिफ्रा इसोरनि बाथ्रा बायदि थांनानै थायाखै अब्ला जोंनि फोरोंनायनि जे लक्ष्य फोरोंनायनि जि थांखि बे थांखिया फेल जादों जोङो देरहासार जायाखै जोङो साक्सेस जायाखै जों बेयावसो नायनांगोन जोंनि फोरोंनाया फिथाइ थाइदों थायाखै बेयाव बिनि रिजाल्ट बिनि फिथाइ हिसाबै जों बहा नुगोन मानसिफोरनि जिबनाव बे सोलायनाय लाबोदोंना लाबोआखै इसोरनि बाथ्राया जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव जोंनि फोथायारिफोरनि गेजेराव बे इसोरनि बाथ्राया खामानि मावदोंना मावाखै बिथांमोना दिनै बेखौ मानिनानै थांना थानो रोङाखै इसोरनि बाथ्रा बायदि बिथांमोना थांनानै थानो हादोंना हायाखै जोंनि फोरोंनाया जाफुंदों जाफुङाखै बेयावसो जोङो रिजाल्टखौ नुनो मोनो आरो बे हिसाबै जुदि जोङो नायनो थाङोब्ला बे हिसाबै जुदि जोङो सिन्था खालामनो थाङोब्ला जोंनि गोबां फोरोंनायफोरा फिथाइ थायाखै मानोना जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा नंगौ बिथांमोना बाइबेलनि बाथ्राफोर मोनथिगौ बिथांमोनखौ सों बिथांमोना बाइबेलनि बाथ्राफोर बुंनो रोंगौ बाइबेलनि बाथ्राफोर बिथांमोना मोनथिगौ बिथांमोननो जास्ट इनफरमेसन हिसाबै बिथांमोना मोनथिनानै थाथों नायबायदिल' जों बिथांमोननो फोरोंनाय जादों आरो बिथांमोनखौ बाइबेलनि बाथ्राफोर जेब्ला सोंगोन बाइबेल कुइजफोर खालामगोन बिथांमोना बुंनो रोंगोन बुंनो हागोन नाथाय आसल जि कारन गुबै जि थांखि बे थांखिया जास्ट मोनथिनानै थानायनि थाखाय नङा आरो जाकुबा बेखौनोथ' बुंदोंमोन सोरबा जुदि इसोरनि बाथ्राखौ मोनथिनानै जुदि जिउआव बाहायाखैब्ला बियो गावखौ थगायदों होननानै बुंदोंमोन जाकुबा बे बाथ्राखौनो बुंदों बे बाथ्राखौनो इम्परटेन्स होननानै बुंदों इसोरनि बाथ्रा फोरोंनाय जादों मोनथिगौ नाथाय बेबायदि जुदि थांनानै थायाखैब्ला मावग्रा जायाखैब्ला इसोरनि बाथ्रा बायदि जुदि मावग्रा जायाखैब्ला बियो गावखौ थगायदों बे बाथ्राखौसो जोंनो बाइबेला बुंदों बाइबेला जेब्लाबो जिसुआ जेब्लाबो फोरोंनायनि जि थांखि बे थांखिया बिसोर जे मानिनानै सोलियो बिसोर जे जिउआव बाहायो बे खारननि थाखायसो फोरोंनो बुंदोंमोन दिनै जोङो बेबायदि हिसाबै जेब्ला नायगोन जोङो साक्सेस जादों ने जोङो देरहासारदों ने जोंनि थांखिया जाफुंदों ने बेखौ जेब्ला जोङो नायनो थाङो जों नुनो मोनो दिनै जोंनि गोबां
ख्रिस्ट'खौ फोथायग्राफोरा इसोरनि बाथ्रा बायदि थांनानै थायाखै जोंनि गोबां ख्रिस्ट'खौ फोथायग्रा मानसिफोरा दिनै इसोरनि बाथ्रा बायदि थांना थायालासिनो संसारनि जि लाइफस्टाइल संसारनि जि पेटार्न बे पेटार्नखौहाय फल' खालामदों जों बुंदोंमोन जिसु नोंखौ फल' खालामगोन नाथाय जों खालामाखै जिसु नोंनि फोरोंनायखौ जोङो फल' खालामगोन होननानै बुंदोंमोन खालामाखै नाथाय संसाराव जों जेखौ नुदों संसारनिफ्राय जों जेखौ खोनादों संसारा जोंनो जेखौ दिन्थिदों बेखौसो जों सानफा एफा जों कपि खालामगासिनो दङ बेखौसो जोङो सोलोंगासिनो दङ इसोरनि बाथ्रा फोरोंखांनायनि उनावबो इसोरनि बाथ्राखौ मोनथिनायनि उनावबो जेब्ला जोंनि थांना थानाया जोंनि लाइफस्टाइला इसोरनि बाथ्रा बायदि जाया अब्ला सोलोंनाय आरो फोरोंनायनि गासै थांखिया जाफुङाखै बेयाव बुंदोंमोन तिमथिखौ नोङो लाग्रो जेखौ नोंनो फोरोंनाय जाबाय बेखौ नों मानिग्रो बेखौ नों खालामग्रो बेयाव तिमथिखौ बुंदोंमन पौला जों दिनै गुबुनखौ फोरोंनो थांनायनि सिगां जों दिनै गुबुनखौ बुंनो थांनायनि सिगां गुबुननो दिन्थिनो थांनायनि सिगां जों गाव सेला जानानै सोलोंनानै बेखौ मावग्रोनायनि बाथ्रा फैग्रोयो जों गुबुनफोरखौ बुंनो थांनायनि सिगां गुबुनफोरखौ फोरोंनो थांनायनि सिगां गाव बेखौ मानिनो हादोंना हायाखै गाव बेखौ बाहायनो हादोंना हायाखै सिगां बेनि बाथ्रा फैग्रोयो लानो हादोंब्ला गाव मानिनो हादोंब्ला बेनि उनावसो बे बिबानखौ होनाय जायो सेला बानायनाय गुबुनखौ फोरोंनाय बिनि बिबान फैनाय जायो आरो बे बिबानखौ जिसुआ गिबि इसोरनि बाथ्राया गिबियै सोरनो होग्रोदों ख्रिस्टियान बिमा बिफाफोरनो होग्रोनाय जोङो नुनो मोनो जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफोरनो होनाय बे बिबानखौ नुनो मोनो इजराइलफोरनि थाखायथ' बहुत सिरियासमोन इजराइलफोरनि थाखाय बियो मोनसे हुकुममोन बेयो मोनसे बिथोनमोन इसोरा होदोंमोन नोंसोरनो जाय गथ'फोरखौ होबाय बे गथ'फोरनो सानफ्रोमबो इसोरनि हुकुमफोरखौ फोरों थानायाव जानायाव उन्दुनायाव बेरायनायाव जिरायनायाव इसोरनि बाथ्राखौ फोरों बेयो इजराइलारि बिमा बिफाफोरनो होनाय मोनसे गोनांथार मावनो गोनांथार मोनसे हुकुममोन आरो आं सानदों गोबां इजराइलारि बिमा बिफाफोरा बेखौ खालामदोंमोन थानायाव जानायाव उन्दुनायाव जिरायनायाव बेरायनायाव जोङो जेब्ला डिउटरनमी हुदा बिजाबाव जोङो नायो 6 बालाब 7 सिरियाव नायो बेयाव जों बे बाथ्राखौ बे हुकुमखौ इजराइलारि बिमा बिफाफोरनो होनायखौ जों नुनो मोनो इसोरनि बाथ्राखौ फोरोंनानै फेदेरनाय बेनि जि दायित्व जोंनि गथ'फोरखौ इसोरनि बाथ्रा फोरोंनानै फेदेरनायनि जि बिबान बे बिबानखौ गिबियावनो सानडे स्कुल टिचार्सफोरनो नङा गिर्जानि फोरोंगिरिफोरनि थाखाय नङा नाथाय बिमा बिफाफोरनो होदों न'खरनो होदों थारमाने ख्रिस्टियान न'खरफोरनो इसोरनि बाथ्राजों गथ'फोरखौ फेदेरनाय बिनि बिबान होदों जेब्ला जोङो गोदान रदायाव फैयो इफिसियास सयदा जों बेयाव नायोब्ला बे बिबानखौ गोदान रदायाव जोंनो आरोबाव गुरुत्व होनानै बुंनायखौ जोङो नुनो मोनो इफिसियासनि 6 बालाब आं 4 सिरिखौ फरायनो इफिसियास सयदा 4 बिमा बिफाफोर नोंसोरो राग जोंथावथाव बाथ्राफोरजों बिसाफोरखौ राग फोजोङालाबानो ख्रिस्टियान आखल आखु आरो फोरबोनियाव माबोरै थानांगौ बेफोरखौ फोरोंनानै खांदो गथ'फोरखौ माबोरै खांनांगौनो ख्रिस्टियान आखल आखु आरो फोरबोनियाव माबोरै थानांगौ बेफोरखौ फोरोंनानै खांदो जों बिमा बिफाफोरनो ख्रिस्ट'खौ मोनथिनाय बिमा बिफाफोरनो जाय बिमा बिफाफोरा जिसु ख्रिस्ट'नि सेलाफोर जाबाय जोंनो मा बिबान होदों जाय गथ'फोरा जेबो मोनथिया जाय गथ'फोरा जेबो मोनथियै मोनसे अबस्थायाव जोनोम जायो बे गथ'फोरखौ माजों फेदेरनो होदों ख्रिस्टियान आखल आखु फोरोंनानै फेदेरनो बिबान होदों ख्रिस्टियान आखल आखु फोरों